दिनैहाय दतमा ब्लक कमिटिनि सिङावहाय गोदानै इउपिपिएल फार्मार सेल दानाय जादों। बे फार्मार सेलखौ दाखालि 23 तारिखआव दाबाय। दा बिनिनो दिनै अथटेकिं सेरेमनिमोन। बे हाबाफारिखौ दिनै खुंनाय जादों। सोर सोरा प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि? प्रेसिडेन्टआ सासे रिटायार्ड टिचार, माने सेक्रेटारिया जोंहा नै बेहाय दङ बिजित फंबाय। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद रामफाल आनसलिकखौ सालायबोदोंमोन आफादगिरि हिसाबै। दा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि हिसाबै बिथांमोनखौ लानानै दानाय जाबाय। नोंथांमोननि फार्मार सेल जितु गोबावसै दानाया, दा मा बिथिङावहाय खामानि मावगासिनो दं? दा फार्मार सेल हिसाबै आबादारिफोरजों जों गोबां एवारनेस प्रग्राम लादों आरो गोबां आबादारिफ्रा माने आबादारि हिसाबै सरकारि मा आसनि दं बेनि सोमोन्दै बिथांमोना गोबाङानो मिथिया। दा बेफोर खोथाखौ जों ग्रासरुट लेभेलसिम थांनानै जोंनि आबादारिफोरजों सावरायनानै जों मिथिहोदों आरो गोबां आबादारिफोरखौ लानानै जोङो गोबां ट्रेनिं प्रग्रामबो होबाय। जेरै अमा फिसिनायनि ट्रेनिं आरो दा माने अर्गेनिक आबाद मावनायनि सायाव ट्रेनिंआबो सोलिगासिनो दं। बिदिनो गोबां हाबाफारि मावबाय। जितु आबादारि बिथांमोना नोंथांमोननि मावनो थांखि लानाय बेयाव नोंथांमोनखौ हेफाजाब होदोंमोन? जथेस्थ' हेफाजाब होदों। प्रथम गिबियावहाय एसे गोनो गोथो साननाय दंमोन, माने राजनिति साननानै लादोंमोन। खिन्थु दिनै बुजिफैबाय प्रेक्टिकेलि जों जिहेतु बिथांमोननो गोबां हेफाजाब होबाय, गोबां लामा दिन्थिबाय। दा बिथांमोना दिनै बोजबनानै लाबाय। दा लैहोर ओंखारबोबाय, जायनि थाखाय दिनै जों ब्लक कमिटिबो दानो बाध्य जाबाय। आगोलावहाय जोंहा सेन्ट्रेल आरो डिस्ट्रिक्ट कमिटिल' दंमोन। दा दिनै जों ब्लक लेभेलसिम आफादखौ दानानै लानो गोनां जानानै फैबाय। ब्लक लेभेलाव दाबावनो गोनां दङ? दा अलरेडि दाखांजोब्बाय, माने 40टा समस्तियाव 40टा ब्लक कमिटि दाबाय। दा बे ब्लक कमिटिफ्रावहाय अथटेकिं सेरेमनिया सोलिगासिनो दं। बिनि उनाव ब्लक कमिटिफ्रा प्राइमारि लेभेलाव थांनानै आबादारिफोरजों ज' थाफानानै खामानि मावनो नागिरदों। माबायदि खामानि मावलांनो थांखि लाबोदों नोंथांमोना फार्मार सेल? खामानिया बेनो, आं दहाय बुंनाय बायदि आसोल आबादारिफ्रा आगोलनि समाव थांनाय 17 बोसोरनि जायनाखि सरकार बिपिएफनि बिथांमोननि समाव आसोल जेनुइन आबादारिया खुनु आबादनि सुबिदा मोनामोन। खिन्थु खागजे कलमे गोबां आबादारिफोरनो बायदिसिना होनाय बिथांमोना खागजे कलमे दिन्थिदोंमोन। खिन्थु आबादारिफोरनाव बेफोर सहैयाखैमोन। जायनि थाखाय दिनै जोंनि बे गोदान सरकारा इउपिपिएल सरकारा प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै फार्मार्स डाटाबेस बानायबाय। दा मोनफ्रोमबो गामियावहाय जिहेथु जोंहा आबादारिफ्रा थायो, बे आबादारिफ्रा सोर मा आबाद मावो बिनि डाटाया जोंनि सरकाराव गैयामोन। दा बे फार्मार्स डाटाखौ जोंनि फार्मार सेलआ अलरेडि लाबाय आरो दा नैबे ब्लक कमिटिया एकदम ग्रासरुट लेभेलसिम थांथारबावनानै गोबां आबादारिफोरजों रायज्लायनानै बे फार्मार्स डाटाफोरखौ कालेक्सन खालामनो नागिरदों आरो बेखौ जों डिजिटाइज खालामनो नागिरदों अनलाइन। जाहाथे हमनानै ला बे दतमानि नैबे बोरसिजरा प्राइमारि, बे बोरसिजरा प्राइमारि बा बिसिडिसियावहाय साबेसे माइ गायग्रा आबादारि दङ बेखौ अनलाइनावहाय सार्च खालामनानै नायबानो बे ओंखारगोन। बे सिस्टेमाव लांनो नागिरदों। जोंनि ओनसोलाव बेखौनो आं दहाय बुंनाय बायदि जोंनि सरकारा दा 4.5 बोसोर जाबाय। दा गोबां खामानिखौ मावबाय। नै दा बावैनो आरो गोबां केनेल बानायनो थांगासिनो दङ। आरो बेल' नङा, जायफोर ओनसोलावहाय दैनि प्रब्लेम, दै गैयिनि थाखाय आबाद मावनो हाया, बेफोराव बरिं खालामनानै होनो नागिरदों। आरो जायफोर ओनसोलावहाय जेनेबा दै लानानै थांनांगौ जानानै फैयो, जेनेबा हाजो निजिरानिफ्राय फैयो, बबेबा बिलोनिफ्राय फैयो, बेफोर केनेल आगोलनि फुराना जायफोरनाखि बायला जिला जानानै दङ बेफोरखौ रिपेयारिं खालामनो थांगासिनो दङ। नै दा बावैनो जानो थांगासिनो दं बे खामानिया, जाहाथे आबादारिफ्रा मोजाङै माइ गायनो मोनो। खारन जोंनि ओनसोलावहाय मोननै प्रब्लेम दं। मोनसेया जाहैबाय दै गैयिनि आबाद खालामनो हाया आरो मोनसेया जाहैबाय दै बानानि थाखाय आबाद खालामनो हाया। दा दै बानानि प्रब्लेमखौ समाधान खालामनो हानाय जोंनि आखायाव दा गैथ'वा। माने अखा बुरजा हायोबा दै बानाया फैखागोन। खिन्थु ओनसोल लायै ओनसोल, माखासे ओनसोलाव दसेल' थायो दैया, माखासे ओनसोलाव गोबाव सम थायो। दा बेखिनि समस्या।